लाइथांजाक सालनै बाइखुरा थाना बाय खबजाक कलसी एडिसी विलेज नि पंचायत नि सामुंनो किटिंगै तिप्रा मोथा ताई बीजेपी नि बिसिंगो चप्र लाइमुं अंगमानि चप्रजाकनाय बेलिसन त्रिपुरा महिचरण त्रिपुरा ताई उदे मानिक त्रिपुरा किरांतो त्रिपुरा नि नगो बबाग्रानि दागिमुं बाय सगैख्या एमएलए बृषकेतु देबबर्मा ताई YTF नि वर्किंग प्रेसिडेंट जितेन देबबर्मा YTF नि GS जितेन त्रिपुरा YTF नि GS धनंजय त्रिपुरा ताई YTF ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी नीतीश रियांग जुलाईबारी ब्लॉक प्रेसिडेंट नारायण रियांग ताई तिप्रा मोथानि जुदा जुदा आदंसं थांगै बरकनि नुखुंग रांपुसा चुबायखा वीडियो रिपोर्ट चुमुई टीवी बेलिसन त्रिपुरा सिनि सब जोनल चेयरमैन नि फाइस फजाक बंनि हियरिंग तो 5 तारिखो बिन फैमिली नो जों जे मानसाफोर बरनो चुबानानि बागै सिनि बबाग्रा बाय हरजाकनि बागै जों बरनो जों जन 10,000 फेरिनानि बागै फाइजाक जत चार फैमिली नो चार फैमिली नो सिनि धनंजय बो माइलु दैथक दाद्रक बनि जी रिका गोबां आमायमारि जों आमा हायकेनो सिनि दफानि बागै जे चबा खालामनायनि बागै जों जतन दङ जों बबाग्रानि जत वारियर्स बंनि फेमिलिनि गानाव दङ ते सुदु बरनो सिमिया त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सा যারা প্রবলেমও ক্লাইনাই কেবে মু ক্লাইনাই जों बरनि बागै सब समय दङ